लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ एसेब्लाबो आंनि बे थाम्बनेलखौ नायनानैहाय नोंथांमोना भिडिअखौ पुराहै नायाब्ला स्किप खालामनानै जुदि नायोब्ला भिडिअखौ बुजिनाय नङा ओंखायनो नोंथांमोनखौ सिगाङावनो खावलायग्रोदों दे भिडिअखौ जोबजासिम नाय मानोथो मानि कारनावथ' ब्रेकआप जालायखो होनबा नङा होमबा बे भिडिअखौ नोंथांमोना पुरा नायब्लासो हमनो हागोन आरोना बुजिगोन ओंखायनो होमब्ला नोंथांमोना नायलांदो नोंसोरजों भाइरेल खालामजायै जायै दाना आंहासो बयफ्रेन्डजों ब्रेकआप नोंहालाय मानोथो भाइरेल खालामजालायनाय खामानि मावनो लाखोरा ओंखायनोथ' नोंखौ ब्रेकआप खालामदो आरोना मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं जालायलायबाय दाना सोर गोसो मोननांगौ आंखौ खालामजाखागोन दा मालाय नोंहाबोदि मालाय 12K आव गोजोन मोनदोंना नङा होमबा आब' जायबाबो बिदि खालामब्ला ब्रेकआप खालामगोनथ' नङा होमबा आब' 12 बिसिबां 12 मालाय नोंहा 10K 12K आवनो गोजोन मोनखायोब्ला अब्लालाय मानोथो गोदान गोदान बयफ्रेन्ड नागिराखै आरोलाय मानो पुरानाखौनो लाबाय थाबोदों नङा होमबा आब' गोदान नागिरदो सिंगोल आजिखालि गोबां थायोना नङा होमबा आब' एक दिन सब मर जाएंगे मुझ पर मारेंगे मारेंगे हम भी मारेंगे एक दिन मानो बयबो थैया जानो नोंनि थाखायनोलाय नङा होमब्ला आब' सना ओइ सिख्लाफोर नोंसोरलाय सेंग्राफोरनि बुद्धिखौ मिथियोना मिथियाबा मोजां खोनासंना लाबानो जाबाय औ सिख्लाफोर मिथियाबा खोनासंना लाखा बिनि बुंनायखौ ओमफ्राय जै जों ब्रेकआप जालायबाय हौवासादो हिनजावसादो जै ब्रेकआप जालायबाय ओमफ्राय फैसाया जि बिजाबाय थासिगोन जि बिबाय थासिगोन गावस्रानो होबा होनानै आरो मानो बिफिनोथाय जि बोरैबा नंमारगौथ' आरो ब्रेकआप खालामखांनायनि उनावलाय मानोथो नोंनो होबावनांगौ जाखो नङा होमब्ला मानिखौलाय जों रिटार्न बिफिनखागोन दा सेंग्राफोरा बिदिखौ लुबैखायोना मानोलाय नोंसोरनोलाय ओरैनोथो होनो जेबो मुलाम्फा गैया लाखोनलाय जोंबा ओरैनोबा आइ आफामोनावसो बिनानै नोंसोरनो मेथाइ जाहोयोमोन शपिंफोराव ओरैनो बेरायहैयोमोन नङा होनब्ला ओरैनो जों बेखार खालामनानै होआथ' नोंसोरनो ओंखायनो जों रिटार्न बियो आरोना बाय बाय टाटा गुड बाय गया होनब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे हाजासे भिडिअखौ नायनानैहाय शेयार खालामना होदो आरोना थेंक इउ सो माच थेंक इउ फर वाचिं